दानो नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों आङो। बे भिडिअआवहाय आङो बावहाय नोंथांमोननो देखायगोन मोनसे WhatsAppनि ट्रिक। बावहाय नोंथांमोना बेखौ बुजिनो सानदोंब्ला नायलांबानो जाबाय आरोखि। एसेब्लाबो बेखौ नायलांब्लासो बुजिगोन। थाथ' नायोब्ला दानलु नायोब्ला एसेब्लाबो नोंथांमोना बुजिनाय नङा। ओंखायनो कुइसन खालामनाङै बादि फार्स्टनिफ्रायनो लास्टसिम मोजाङै नायलांब्लानो जाबाय। बे WhatsApp ट्रिकआ जादों मोनसे जोङो बे सेटिंखौ जों माहाय मोनो जोङो बेखौ नायनि दे। फार्स्टआवहाय जोङो WhatsApp आइकनखौहाय अपेन खालामगोन। दानो जोंना WhatsApp पेजआ अपेन जाबाय। बे WhatsApp पेजआ अपेन जाबाय। जोङो बावहाय जोंनि सोरजों जोङो सार्च खालामदोंमोन सिगाङाव बे थाजोबो आरोखि बे WhatsApp हम पेजआवहाय। नैबेथ' स्टेटासनि जाहैबाय। ओमफ्राय नैबे सार्च खालामनायनि ओमफ्राय जोङो नैबेहाय थुयोब्ला जे कन्टेक्टनि गासैबो नाम्बारनि जाय ना WhatsApp दङ बियो ओंखारजोबगोन आरोखि। आङो बेक थुनि आं दिनैहाय मेन नोंसिनो खिथानो नागिरनाया बेनो। दिनैहाय आङो नैबे आंनि फ्रेन्डनि प्रफाइलावहाय क्लिक खालामगोन। होमबा बावहाय नैबे डाउन साइडआव जोङो मा सेटिं नुखो बावहाय आङो नैबे आइ आइकनावहाय थुगोन आरोखि। बे आइ आइकना नोंसिनिबा नैबे आइ आइकना मानि थाखाय इम्परटेन्ट आङो बेखौहाय दिनैहाय खिथागोन। बेखौ आङो क्लिक खालामनि। अपेन जाबाय। होमब्लानो जोंनि WhatsAppनि गासैबो सेटिंआ बाहाय थाजोबो, बाहायनो मोनजोबो, खावसेयानो मोनखायो आरोखि। नैबे मुड नटिफिकेसनावहाय जोङो बेखौहाय अन खालामनानै नायग्रोनि। अन होनि होमब्ला नै बाहाय मा नुदों जोङो 8 आवार 1 week 1 year माने नैबे मुड नटिफिकेसन फर जोङो मुड दोनोब्ला जोंनि नटिफिकेसनखौहाय जेरै जोंनि गोबां मेसेज फैयोब्ला साउन्ड जाफैयोना। नोंसोरो माबादि साउन्ड दोननानै लायो, भाइब्रेसन दोननानै लायोबा भाइब्रेसन जाफैयो। थिग बेबादिनो गोबां साउन्ड जाफैयो। थिग बेखौहाय मुड खालामनोब्ला जोंनि बाहाय अपसन दङ आरोखि। बावहाय जोङो 8 आवार दोननोब्ला मुड खालामनानै दोननोब्ला साइलेन्ट खालामनानै दोननोब्ला बेखौहाय जोङो बेखौ दान खालामनानै दोननो हागोन। ओमफ्राय 1 week बा 1 week 1 year बा 1 year बेनो आरोखि बेनि फिचारा। आङो बेखौहाय खालामथ'ला, बेक दोननोसै। दाना नैबे आङो खिन्थानबावदों नैबे मुड नटिफिकेसनावहाय दाथ' जोंहा गोबां अनलाइन क्लास जादोंना। बावहाय अनलाइन क्लासावथ' गोबां मानसिफ्रा स्टार्ट खालामो, टिचार्सफ्रा जोंनो नट्स हरो, बायदि हरो नालाय। ओंखायनो गोबां दावराव जाफैयो आरोखि। जोंनि मबाइला एकदमबारे रेस्टआनो मोना आरोखि। मा हाबफैनाय रेस्टलेस जायो। ओंखायनो जोङो मुड खालामनानै दोननो हायो बावहायनो। नोंथांमोना क्लियार खालामनानै दोनबानो जाबाय। ओमफ्राय नैबे कास्टम नटिफिकेसनावहाय नैबे कास्टम नटिफिकेसनावहाय जोङो मा मोननो हायो बावहाय आं नायनि। बेखौ अपेन खालामबा जों नुगोन कास्टम नटिफिकेसन। जोङो कास्टम नटिफिकेसनखौहाय इउज खालामनोब्ला जोङो बेखौहाय अन दोनगोन आरोखि। अन दोनब्ला गासैबो बियो अन जाजोब्बाय आरोखि। बेवहाय जोङो नुनो मोनगोन नटिफिकेसन टन। बावहाय जोङो माबादि नटिफिकेसन हाबफैनायाव जोङो मा टन दोननो बेखौहाय बाय भाइब्रेसनखौ इनेबल खालामनोबा नोङो नै बाय भाइब्रेसननि मुड दं, पप आप नटिफिकेसन दं, लाइट दं, माबादि लाइट दोननो। ओमफ्राय बाहाय इउज हाई प्रायरिटि नटिफिकेसन show previews of notifications at the top of the screen। जोंखौहाय टपनि स्क्रिननि टपआवहाय दोननोब्ला प्रिभिउ खालामनोब्ला बेखौहाय अन खालामना दोननो हायो। आं अन खालामनानै दोनदों। कल नटिफिकेसन, बे कलाव रिंटन थागोन, भाइब्रेसन थागोन आरोखि। बे जाहैबाय इउज कास्टम नटिफिकेसन जाबाय। आङो बेखौहाय अफ खालामनानै दोनगोन। ओमफ्राय जोङो बेक लांनि। नैबे मिडिया भिजिबिलिटि दाना
बे मिडिया visibility माने जोंनि गेजेराव मा आङो बेखौ अन खालामनि show newly downloaded media from this site in your phone gallery माने बे media visibility आवहाय नोङो default खौ दोनोब्ला yes आव थागोन बियो नोंनि गासैबो बिनि फट' हरनाय गासैबो नोंनि गेलारियाव सेभ जागोन बेखौ दोनोब्ला बे yes खौ दोनोब्ला yes जों default जों एखेखा जेब्ला नोङो बेखौ no होना दोनगोन होमब्ला नोंना बे बेक्तिया नोंनो मा फट' हरदों बियो गासैबो बेनि WhatsApp मिडियायावहाय थागोन आरोखि बियो गेलारियाव श' जाहैनाय नङा बेनो मोनसे बिनि ट्रिप बेखौहाय आङो डिफल्ट खालामनानै दोनगोन बेयो आंनि लोगोनिखाय अके ओमफ्राय नैबाय डाउनलड बिनि नाम बेथ' एनक्रिप्शन बेखौ आङो बांद्राय माबायाखै दाबो बे ओमफ्राय फन नाम्बार ब्लक खालामनानै दोनोब्ला बाहाय जोङो थुनो हागोन ओमफ्राय ब्लकआव जों दानहोनो हागोन आरोखि दिनैनि बे भिडिअ'आ बेखौनो आङो नोंथांमोननि गेजेराव लाबोदोंमोन नोंथांमोना बे भिडिअ'खौहाय रोंबायब्ला एबा मोजां मोनबायब्ला अननानैब्लाबो लाइक गालांदो